सोलोंथाइ बिथिं आरो समाजारि खान्थि बिथिं बिनि सायाव गुवारै सावरायनाय जादों डेलिगेट हलाव आरो बेबायदि हिसाबै जोङो फैबाय थानाय समाव माखासे फारिलाइ लादों जों खामानि मावलांनो थाखाय आरो बेबायदिनो जोङो इयुनाव खौसेथि बर' सुबुं आफादा जायफोर एजेन्डाखौ लानानै खामानि मावगोन बेखौ जोङो मोनसे रड मेप जों बानायदों आरो बे रड मेप हिसाबै जोंनिया सोलोंथाइ 1 नाम्बार 2 नाम्बार राजखान्थि 3 नाम्बार रांखान्थि आरो समाजखान्थि जों बेखौ लादों जों नायदों जोंनि समाजाव गोबां जेंनाजों बुंफबनाय बे जेंनाखौ सुस्रांनो थाखायबा जों जेंनाखौ जिहेथु गोबां बोसोर जों जेंनाखौ सावरायनानै जेंनानि गुदिखौ जिहेतु जों हमनो मोनो बा मोनबाय दा बेनिखायनो बेखौ सुस्रांनो हानायनि राहा लामा माब्रै जों थांगोन बेखौ जों सावरायनाय जादों दिनै बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाना बे बाथ्राखौनो बुंदों जे रायजोफोरा जोंनिया जेंनाखौ मिथिखानानै बे जेंनाखौ सुस्रांनायनि साफा बाहागो बा मोनसे पार्ट जोङो जानांगौ दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोङो जेंना सुस्रांनायनि मोनसे बाहागो हिसाबै जों खामानि मावनो थाग थियारि जादों आरो बेखायनो नोंथांमोननि मिडियाजों बेखौनो फोसावनो सानबाय जे जोङो बड'लेण्डनि जोंनि जा जेंना बिटिसिनि जा राजखान्थि बे राजखान्थिजों जोंनि बायजोआव थानाय बर'फोरनि राजखान्थि बे एसेबो गोरोबहोनो हाया बा गोरोबनाय नङा मानोना बिटिसि ओनसोलाव थानाय बर'फोरनि जिअग्राफिकेल जा मेप आरो जोंनि जा जिअग्राफिकेल डेम'ग्राफि बे मोननैबो गोबां फाराग दङ जोंनि मोनसेबो जा ओनसोलफोराव बेबायदि कम्पेक्ट एरिया गैया दा जिहेतु कम्पेक्ट एरिया गैया जोङो कम्पेक्ट एरिया हिसाबै बानायनांगौब्ला गुबुन हारिफोरजों जों थाफानांगौ जायो दा बेबायदि हिसाबै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव जोंहा गोबां माखासे मावनांगौ थाबाय दा बेखायनो जों बेखौ मावनो थाग थियारि खालामदों दा जों नायदों गोबां समाव जोंखौ लानानै गुबुन राजखान्थियारि दोलोफोरा राजखान्थि खालामनो जुजिबोदों एबा नाजाबोदों अब्लाबो दिनैनि थासारियाव जोङो गावनि राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै जोङो थि अबस्थासिम थानायनि मोनसे प्लेटफर्म जों बानायनानै लादों आरो बेनिखायनो बर' कछारी अनसाय गाव हायुं खुंथाय बे खुंथायखौ जोङो मोजाङै सालायनांगोन जायखि दोलोआनो बेखौ खुंथायखौ खुङा मानो बे जिहेतु बर'आनो जागोन 100% बर'आनो जागोन दा बेखायनो गासैबो खुंगिरि बिथांमोना बर'नि थाखायनो हाबा मावगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु बे थामथि बर' गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद दा बेनिखायनो जोंहा मोनसे बिबान दङ जे खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि काउन्सिलनि मावनाय हनाय बेखौ लानानै जोंनि काउन्सिला माबायदि थांखि लादों बे थांखिफोरखौ जोंहा नायनांगौ थाबाय जों नायदों थांनाय बोसोरनिफ्राय सोलोंथाइनि सायाव काउन्सिला जोंना माखासे थांखि लादों आरो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटि गुवाहाटीजों लोब्बा लाखिनानै गोबां फरायसाफोरखौ जायफ्रानाखि मेरिट फरायसाफोर जायफोरनि न'खरा मोजां नङाबा फाइनान्सियेल कन्डिसना मोजां नङा जायफ्रा फरायनो हायाखिसै बेबायदि फरायसाफोरखौ जोङो आसाम डाउन टाउन इउनिभारसिटिजों इउनिभारसिटिनि टेगआव लानानै बे फरायसाफोरखौ जों फोरोंबाय थानाय जादों जोंनि काउन्सिला आरो बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादा बै सेलेक्सन प्रसिडियरफोरखौ माने मोजाङै बा नंगुबै जागोन ना जायाखै जों सम बेखौ नायबिजिरदों जों बेयाव नुदों फ्राय जोंनि मोननांगौ फरायसाफ्रानो बेयाव मोनदों आरो फारसेथिं बिटिसिनि आगुनि जा गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोन्द्र प्रमद बर' बिथांनि सुपार 50नि जा मिशन आरो बे मिशनजों जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ बर' ओनसोलफोरनिफ्रायबो बर' फरायसाफोरखौ गोबां बर' फरायसाफोरखौ दिनै दिल्लीयाव खावसे गुवाहाटीयाव खावसे बेबायदि होदों आरो बेखौ जोंनि काउन्सिला मदद होफादों दा बेबायदि हिसाबै जों नायदों जे जोंनि जा खुंथाय मोननाय बे खुंथाया जिहेतु अनलि फर बड'स जागोन बेनिखायनो जों बर'फोरनि थाखायल' बांसिनै सिन्था खालामनानै मावनांगोन खौसेथि बर' सुबुं आफादा बेखौनो थांखि लादों आरो बे थांखिफोरखौनो मावफुंनायाव मदद होगोन आरो दिनैनि जा नैबे बे मेलावबो जों बेखिनिखौनो गुवारै सावरायनाय जादों गोदानै बिबान मोननाय बिथांमोननि सायाव गोदानै बिबान जाय बिथांमोना गोदानै बिबान मोनदों दिनै दख'रानि बेवहाय बुंनो थाङोब्ला आफादगिरिया कन्टिनिउ मोनबा टार्म्स जाबाय आरो फिन खेबसेबाव मोनबाय आरो गाहाय नेहाथारि जाय मोनदों बिथाङा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गोलाव सम मावथि हिसाबै फैबाय थानाय धनन्जय बिथां आरो आसा खालामदों बिथाङा जिहेतु
गोलाव सम जों थाफानानै मावखानाय आरो बेबायदि हिसाबै बेहा एक्सपिरियेन्स दं आरो मावनो हानायनि केपाबिलिटि दं आरो इयुनाव बिथाङाबो मोजाङै मावलांगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जिहेथु जों दा टिम स्पिरिट बानायदों आरो जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा मोनफ्रोम दख'राफोरखौ गामि खोन्दो आफाद दानो बिथोन होनाय जादों आरो बेबायदि गामि खोन्दो आफादनिफ्राय गोबां मोनसे टिम जोंनियाव दा फैदों आरो बेबायदि नायोब्ला जोंनियाव सिलावथार दख'रानि सिङाव फ्राय उन्दै बा फिसा आरो गेदेर गामि लानानै 40थासो गामि दं बे 40थासो गामियाव मोनफ्रोम गामिनिफ्राय 3 बा 4 फैयोब्लाबो जोंनाव 120 बा 30 बा एसे बारा जायो दा नैबे समाव दानि गोदानै बिबान मोननाय आरो थाखानाय बिबानगिरि मानगोनां आफादगिरि सनसिं ब्रह्म बिथां आरो धनन्जय बसुमतारी बिथांमोना बै टिमखौ लानानै मोजाङै हाबा मावनो हागोनखौ आं फोथायदों आरो इयुनाव बे लाइमोनफोरखौ लानानै जोंनि थासारिखौ नोजोर बोनानै सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै जा मावनांगौ दं बेखौ मावनो हागोन आरो बेनि थाखायनो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गासै गामि खोन्दो आफादनि गासै गोदानै बिबान मोननाय मानगोनां मावथि बिथांमोनखौ जों बरायदों आरो दख'रानि गोदानै बिबान मोननाय मानगोनां मावथि बिथांमोनखौबो बिबानगिरि बिथांमोनखौ जों बरायदों।